हेलौ लोगोफोर, बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरग्रोनाय थाबाय। दिनै आं गोबाव समजों दोंसे खन्थाइ भिडिअ लानानै फैलायबाय। बे खन्थाइयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो खन्थाइखौ बयबो खोनासङो होननानै। फै अब्ला जों खन्थाइखौ खोनासंलांनोसै, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां। गोरान दंफांनि बारा गोसोखौ सौलायहोनो हाया। नाहरसाय हनै, गोरान दंफांनि दालायाव बिलाइयानो गैया। गोरान दंफांनि दालायाव बिलाइ गैयिनि बारा जेबो बेसेन गैया। बेफोरबायदिनो आंनि गोसोआबो दा। नों आंखौ माबायदि नोजोरजों नायबोदों, बेनो आंनि फिननाया। नाथाय आं नोंखौ गारनानै माब्लाबाबो बावनानै थाङा। आंनि गोसोआव जेखिनि बाथ्रा दंमोन, आं बेखिनिखौ बुंबाय। हनै नाहरसाय, हाजोनि बिखा गेजेराव दुफावलु जोमैया माबायदि गुदुं फैदों। नाथाय खोनासं आंनि गोसोनिफ्राय फंसे राव। गोरान दंफांनि दालाइनि बिलाइया जेब्लायबो खिलिनो हायो। जेब्ला दाउ खौवौआ बानानै बरायफैगोन गासैखौबो, अब्लानो बियो रोदोमफिननो नाजागोन। थिग बेबायदिनो आंबो नोंखौ माब्लाबाबो बावनानै थाङा। नाथाय आंखौ नोङो नेवसिलाङो। आं जेब्ला बाथ्रा बुङो अब्ला नोंनो आंनि आन्दो जानानै थायो। गोरबोनि फानजारियाव जोबथेनानै दोननाय सिमाङा जुदि सौसिनानै बिरलाङोब्ला आं माबोरै थांनानै थानो? आंनि गोसो गोरबोखौ नोंनोनो गासैखौबो गथायनानै दोनजोबखाबाय। नों फोथाय आंखौ। आं बेरे सिखिरि नङा, बारनि बारजाम बिबारनि बिदै सोबनो नों आंखौ फोथाय। आं गोसोआव मानोबा गावखौनो गाव फोथायनो जोबोद गिदों। नों मानो गोसोखौ लोरबां खालामबाय थायो? आं नोंखौ माब्लाबाबो बावनानै थाङा। नों आंखौ फोथाय। नों गोसोखौ मानो एथ'बां लोरबाङाव खोलैबाय थायो? जेराव नों आं मानो बेफोरबादि